आरो बिनिफ्राय आर'नाइ बर' खौरां रादाबनि रिपर्टार नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोननि थ्रुयैनो जों बेखौनो फोसावनो नाजादों जे जोंनाव बेवहाय 19 फेब्रुवारिनिफ्राय 1 मार्चसिम 11 डेज प्रग्राम 11 दिन हाबाफारि लानानै जों मोनसे सेसारगं फेस्टिभेल खुंनो आखायाव लानाय जादों आरो बे सेसारगं फेस्टिभेलखौ जों गाजा गोमजायै खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों बेखायनो आसामनि आरो अरुणाचलनि बयबो मोनफ्रोमबो जाथि राव धोरोम माने खुनु बिभेद लायालासिनो बयखौबो बाहागो लाफैनो बे नोंथांमोननि थ्रुयैनो जों खावलायहरबाय नोंथांमोनखौ बेवहाय 11 दिन जिथु प्रग्राम बे प्रग्रामखौ कालारफुलि साक्सेसफुल खालामनो नोंथांमोननि अननाय आरो सहाय सहयोग नांगौ आरो बेवहाय नोंथांमोनखौ बाहागो लाफैनानै रंजाफैनो गुरैनो खावलायहरबाय आरो बेवहायनो जों खोन्थानांगोन जोंनाव बेवहाय जों 11 डेजआव 11टा जों सेमिनार लादों 11टा जों सेमिनार लादों आरो सेमिनाराव जों भेराइटिस टाइपनि सेमिनार लानाय जादों बे सेमिनारफ्रा जाबाय जोङो बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय साहा गायनायनिफ्राय लानानै फिगारि स्किमनिफ्राय लानानै दाकारि स्किमनिफ्राय लानानै बा हयथ' बेबायदिनो जोङो जोंनि इयुथफ्रा थांनानै थानो हानायनि सायाव बेस खालामनानै जोंनि जिथु माने राहाफोर दङ बे राहाफोरनि सायाव जोङो सेमिनारफोरखौ लादों सानफ्रोमबो मोनफा मोनफा साहा दिना प्रथम दिनखालि साहानि नेक्स्ट दिनाव जोङो फिगारिनि सायाव नेक्स्ट दिनाव फिसारिनि सायाव नेक्स्ट दिनाव जोङो दाकारि साकारि बा बिनि अनगायैबो जोङो इडुकेसनेल माने आपलिफ्टनि जोंनि फरायनायखौ कुवालिटि इडुकेसन बर' फरायसा आफादा जिथु फोसावबाय थादों बा जिथु सेमिनार लाबाय थादों बे रोखोमनो जोंनावबो इडुकेसनेल आपलिफ्टमेन्टनि रमिय पि नार्जारिखौ जों बेवहाय लेंहरनो नाजानाय जादों आरो बिनि गेजेरजों जोङो बर'नि बा हयथ' बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठिया बोरै शिक्षा दिक्षायाव दावगालांनो हायो बिनि सायाव आरो बेजों लोगोसे जोङो बेखौनो आसा लानाय जादों बेवहाय मोनफ्रोमबो लाइननिफ्राय सिंगिंनिफ्राय डेन्सिंनिफ्राय बेफोर बुस्थुफोरखौ जोंना इतिमध्ये माने बलिउडआव आरो दिल्लीयाव खामानि मावनानै फैनाय क्रिस बसुमतारी दङ बेखौनो जों कालचारेल सेक्रेटारि हिसाबै मोननो हादों आरो बिथाङा अलरेडि मासुमखौ लांनानै जोंनि मा निउस मा टिभिमोन बियो बेवहाय सेकेन्ड प्राइजखौ मोनहोनो हानाय सक्षम जादों थिग बेबायदिनो बेवहाय जोंनाव मोजां खननो हाग्रा दंबा डाइरेक्ट डेन्स इन्डिया डेन्सआव लांनो हानायनि बेबस्था थागोन आरो बिनिफ्राय मोजां खननो हाग्रा दंबा सारेगामापा इण्डियान आइडल बेवहाय लांनायनि स्कपआ थागोन आरो बेजों लोगोसे जोङो नर्थ इस्ट मिस्टार नर्थ इस्ट माने फेशन श'नि बेखौबो लेंहरनो नाजानाय जादों आरो बिनि थ्रुयै जोङो फेशननि खेथ्रआवबो जोङो जोंनि नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ लामा दिन्थिनो हानायनि बेबस्थाखौ जों लानो हागोन थ' बेजों लोगोसे जोङो आरोबाव मोनफ्रोमबो 11 दिनाव पार्ट एक्सट्रा जों प्रग्रामफोरखौ लानाय जादों बेजों लोगोसे जोंनि ट्रेडिसनेल जिथु जोंनि कालचार बेखौबो जोङो एक्सट्रायै लेंहरनाय जादों जों मिसिंफोरखौ लेंहरनाय जादों देउरिफोरखौ लेंहरनाय जादों आरो जोंनि असमिया रायज दङ आरो बेनिफ्राय नेपालि रायज दङ थ' बेवहाय जोङो फुडिं सिस्टेमफोरखौ आइटेमफोरखौ लानाय जादों आरो लोगोसेनो जोंनि ट्रेडिसनेल फुड जिथु जोंनि फुडिं सिस्टेम बेखौ फुड प्रसेसिंआव लांनो हायो नामा मार्केटिंनि खेथ्रआव जों लांनो हायो नामा हमनानै ला जोंना तेजपुराव जिथु फिगारिनि पिगमेन्ट जिथु नामाकरन मोननाय दं बिथांखौनो जों गेस्ट हिसाबै लिंहरदों बिथाङा इन्टारनेसनेलि मार्केटआव साप्लाय हरगासिनो दं थिग बिदिनो जोंहायबो फिगारिखौ खुलिनानै हयथ' जोंना बेवहाय अमाया बुथारनाय लोगो लोगो सानसेयावनो फाननो हानोबा हायाबा बेबस्था गैला थ' थिग बेबायदिनो जोंनि इयुथफ्रा बे लामाफोरखौ मोननो हायो नामा बिनि सायाव जोङो मोनफ्रोमबो दिनावनो एक्सट्रायै सेमिनारफोरखौ लानाय जादों आरो बेवहाय जोंनि रायजो राजाया बेखौ खोनासंनांगौनि दरखार दं दिनैनि खेथ्रआव आं बुंगोन माने मेलाखौ गोबां जायगायाव गोबां रोखोमै खुंबोदों नाथाय नैबेवहाय जों जिथु मेला खुंनो लानो नागिरदों बेवहाय जोङो मानसिफ्रा सानबाय थादों जौ जुवानि आड्डा जागोन नामा উত্তৰ অঞ্চলত চেঁচা নৈ যি আমি চেঁচা ফেষ্টিভেল চেঁচা লুগুং ফেষ্টিভেল অনুষ্ঠিত কৰাৰ প্ৰয়াস কৰিছোঁ এয়া আমাৰ এক নৱতম প্ৰয়াস যিহেতু আমি উত্তৰাঞ্চলৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ সমন্বয়ৰ ক্ষেত্ৰ হিচাপে এই চেঁচা নদীৰ এক অৰিহণা আছে পাহাৰৰ পৰা নামি অহা যি চেঁচা নদীৰ পানীৰে আমাৰ এই উত্তৰাঞ্চলত এক সাংস্কৃতিক বাৰ্তা এক সমন্বয়ৰ বাৰ্তা কঢ়িয়াই আনিছে এক সুন্দৰতম প্ৰাকৃতিক দৃশ্যৰ ইয়াত আভাস আমি পাইছোঁ সেয়েহে আমি এই প্ৰথমবাৰৰ বাবে চেঁচা লুগুং ফেষ্টিভেল হিচাপে 2022 চনৰ ফেব্ৰুৱাৰী মাহৰ 19 তাৰিখৰ পৰা অনুষ্ঠিত কৰিব লগা যি বিভিন্ন সাংস্কৃতিক পৰিক্ৰমাৰ লগতে বিভিন্ন জনজাতীয় খাদ্যাভাস তেওঁলোকৰ যি সাজপাৰ সাংস্কৃতিক আদান প্ৰদান কালচাৰেল যি এক্সচেঞ্জৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে তাৰ বাবে আমি যি উদ্যোক্তা কমি এই আয়োজন কৰিছে এই আয়োজনৰ জৰিয়তে যাতে আমি শুভবাৰ্তা প্ৰেৰণ কৰিব পাৰোঁ
যিহেতু আমি কৰোণা কালত বিভিন্ন ধৰণৰ সমস্যাৰ আদিত আমি বহুতো অনুষ্ঠানৰ পৰা বিৰত থাকিবলগীয়া হৈছিল। সেয়েহে আমি এই নতুন যি সংযোজন চেঁচা নৈৰ ওপৰত যি চেঁচা ৰুগুং ফেষ্টিভেলৰ আয়োজন কৰিছোঁ, তাৰ জৰিয়তে যাতে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ সমন্বয় ঘটি এই অনুষ্ঠানটি সাফল্যমণ্ডিত কৰে, সেয়া আমাৰ কাম্য। তাৰ বাবে আমি সমূহ এই অঞ্চলবাসী ৰাইজৰ লগতে অসমবাসী ৰাইজৰ যি মহামাৰীৰ পৰা আঁতৰত থাকি বিভিন্ন ধৰণৰ যি চৰকাৰৰ নীতি নিৰ্দেশনা মানি চলি এই অনুষ্ঠানটি সাফল্যমণ্ডিত কৰিব বুলি আশাৰে বাট চাই আছোঁ। ধন্যবাদ।